गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बे समाव बरायग्रोनानै लाबोनाय थाबावबाय। आं आसा खालामो दिनैबो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै अनसायगोन आरो बेबायदिनो नोंथांमोना अनसायलांबाय थागोन होननानै आङो गेदेर मिजिं खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै बे भिडिअखौ लाबोबावनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों दिनै थांनाय जे आगस्ट दाननि 8 थारिखआव जे दिल्लीयावहाय जोंनि बर' आरो जों गासै जे सोमावसारनायनि मोनसे हाबाफारिखौ लादोंमोन गोदान बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय, बेयावहाय दिनै मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। दिनै गोबां सिनियर इन्टेलेक्चुवेल मानसिफ्राबो गोबांथार दुखु मोननायदों, सन्देह खालामदों। बे समावहाय बे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय आबसुआबो बिटिआर सुक्तिनि माखासे खामानिफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय गोदानै मेम'रि दान होनो थाखाय दिल्लीयाव बिथांमोनहा दंहैयोमोन। बिथांमोनहा बेनो सन्देह खालामजानाय बाथ्राया बेनो जाहैबाय बिथांमोनहा बिनि उनावब्ला बिनि सिगाङावहाय बिथांमोनहा बे जे प्रग्रामखौ लानो गोनां जादोंमोन नांगौमोन, नाथाय बिथांमोनहा दिनै बे प्रग्रामखौहाय दिनै बिथांमोनहा बे 8 थारिखआवनो लानाया मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, मोनसे सन्देहजनक होननानै जोङो मिथिनो हायो। रायजो राजाफोर बिथांमोननिनो खैसार नामा होननानै मोनसे बयनिबो गोसोआवहाय खुगा खुगा मोनसे सोंथि फैदों। मानो होनोब्ला दिनैहाय एबसुआ आरो माखासे इउपिपिएल मानसिफ्रा आरो आसामनि माखासे जे डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लानानै बिटिआरनि माखासे इमप्लिमेन्टेसन खामानिखौ मावनो थाखाय गोदानै बिथांमोना मेम'रि दान हैदोंमोन 8 थारिखआवनो। नाथाय बियो मोनसे सिगां जे प्रग्राम लाखानाय बयबो मिथिखागौ। दिनैहाय बनसुआ आरो माखासे बर'नि आफादफ्रा थांनानै दिल्लीयावहाय सोमावसारफिनगोन होननानै, नाथाय दिनै बेखौ मिथिखानानै दिनै आसाम सरकार आरो इउपिपिएल सरकार जे बिटिआर सरकारा मोनसे प्लान पलिसि लानानै दिनै बिथांमोनहा बे टारगेटखौ लानानै जे दिल्लीयाव सोमावसारदोंमोन बेखौ भंग खालामदों नामा, बेखौहाय मोनसे सन्देह खालामनायनि गेजेरजोंहाय बयबो सावरायसोलायदों आरो आंबो सन्देह जादों नंगौ खोमा होननानै। दिनै गुबुन डेटआव सिगां बिदिनो 8 थारिखनि सिगां बिथांमोनहा 3, 4, 5 थारिखसिम लानो हायोमोन आरो बेनि उनावहाय बिथांमोनहा 9 थारिखनिफ्राय उनाव हरि लानो हायोमोन। नाथाय टारगेट खालामखानाय, डेट फिक्स खालामखानाय बे दिनावसो बिथांमोनहाबो बिटिआरनि माखासे खामानिफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामफुंनायनि थाखाय सावरायहैनाया बे मोनसे गोरोन्थि होननानै सानो। सावरायहैनांगौ बे मोनसे राइट, नाथाय बे मोनसे दिनावनो टारगेट आरो मोनसे थि बिथांमोनहाबो थांखि लानाया मोनसे गोरोन्थि आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर दे। बिथांमोनहाबो बिटिआरनि इमप्लिमेन्टेसन माखासे खामानि जौगानायनि खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोनहा थांबाय, मोजांनि बाथ्रा। नाथाय बे दिनावनो बड'लेण्ड जे मुभमेन्ट बे सोमावसारफिननायखौहाय बिथांमोनहा भंग खालामनाय बायदि खालामनाया मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। मोनसे बिथांमोनहा मोनसे बिथांखि लानानै फैमाल खालामनो साननाय बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। नोंथांमोनहा बेखौ नैबे माखासे भिडिअ क्लिपखौ खोनासंनानै नायदो, माखासे सिनियर सिटिजेनशिप मानसिफ्रा मा बुंनो हास्थायदों। नमस्कार, रिपर्टार बिथांमोननिसिम नमस्कार। आं दिनै बे खौरां मेलखौ लेंनाय जादों। थांनाय 8 आगस्टआव बनसु आरो गोबां संगठननि दैदेननायाव निउ दिल्लीनि जन्तर मन्तराव महाधरना मोनसे प्रग्राम लादोंमोन बड'लेण्ड डिमान्ड सेपारेट स्टेट डिमान्डनि मुङै। दा बे महाधरना जन्तर मन्तर 8 आगस्ट इन डिमान्ड अफ सेपारेट स्टेट बड'लेण्ड, बे हाबाफारियाव आंबो सासे सिनियर नागरिक हिसाबै आरो सासे इन्टेलेक्चुवेल हिसाबै बाहागो लाहैदोंमोन। बाहागो लाहैनानै जोबोद मोजां मोनदों। दा बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन, अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, बड' राइटार्स एकाडेमी, सिटिजेन राइट्स मुभमेन्ट कमिटि, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच, बे मोनबा
संगठनजों दैदेनजानानै बे धरनाखौ होनाय जादों। दा थांखिया जाहैबाय सेपारेट बड'लेण्ड नांगौ। दा बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जादोंमोन। जोंनि बाहागो लागिरिफ्रा पार्टिसिपेन्टफ्रा प्राय 9टा साराय 9टायावनो जमा जाहैजोबदों। जोंहा पारमिसन दङमोन 10टानिफ्राय 2टासिम 4टासिम 10टानिफ्राय 4टासिम समय दङमोन आरो बेखौ अलरेडि दिल्ली पुलिस अथरिटिनिफ्राय पारमिसन जाखानायमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा जेब्लानाखि जोंनि धरनाया 9:30 10टानिफ्राय सुरु जाबाय, अख्रावनाय आरो स्पिच लाखिनाय जाबाय, जरदार भाबै दामनाय देनायबो जाबाय। बे समाव 11:30सोआव पुलिसफ्रा थांनानै जोंनि धरना होग्राफोरखौ पारमिसन गैया होननानै बिथांमोनहा बोखांनानै लाबोयो, जबरदस्ति बोखांनानै लाबोनानै मन्दिर मार्ग पुलिस स्टेशनाव लाबोनानै गासिबो जोंनि बाहागो लागिरिफोरखौ सोनानै दोनफैयो। उपाय गैयैयाव जोंनि बाहागो लागिरिफ्रा बड'लेण्ड डिमान्ड खालामनो धरना हैग्रा बिथांमोनहा बे मन्दिर मार्ग थानानि सिङाव गोबां स्पेस बेवहाय दंमोन, सायख्लुमबो दंमोन। जोबोद मोजां आबहावानि गेजेरजों धैर्य सहकारै बाहाय जिरायनानै लोगोसे जोंनि थांफाखानाय लांफाखानाय बर'नि हारिमुआरि माखासे मोसानाय मोसाग्लांनाय बेफोर हाबाफारिखौबो बे थानानि सिङावनो जोङो एरेस्ट जानानै थानायब्लाबो बेवहाय मावफुंसारनो हादों। आरो बेहाय थानाय जेसेबां पुलिस अफिसार सिआरपि आर्मि दंमोन बिथांमोनहा जोंनि हारिमुआरि बे मोसाफुंनानै दिन्थिनायाव जेरै बागुरुम्बा मोसानाय मोसाग्लांनाय गोबां ख्रिस्टिनि मोसानायफ्राव बिथांमोनहा मोहित जानानै जोबोद गोसो होनानै नायदों आरो बिथांमोनहा दुखु फोरमायदों जे एसे मोजां मोनसे गणतान्त्रिक भाबै धरना होनो फैनायखौ हठात पारमिसनखौ बोखारनानै होनाया एसे अयनाय जादों होननानै बिथांमोनहा जोंजों रायलायनायाव फोरमायथिदों। सासे बे थानैनो पुलिस अफिसारनि रिपर्ट मथे जोंनि पारमिसना 8 तारिख धरना 7 तारिख मोनासिम दंमोन। अखानायै फुङावसो बेनि केन्सेल जानाय रिपर्टखौ बिथांमोनहा मोनदों, जायनि फलाव जोङो 1.5 घन्टासिम साउटिं खालामखांनायनि उनावसो बिथांमोनहा जोंखौ माने मेसेजखौ केन्सेल खालामनाय मेसेजखौ कनफार्म मोननानै बोखांफैदों। दा बेवहाय जोंनि धरना होग्रा बिथांमोनहा दैदेनगिरिफ्रा साननो बाध्य जादों, बले जोंनि पारमिसन मोनखानाय बे धरनाखौ माब्रै हठारै केन्सेल खालामखो। बेवहाय निश्चय सोरनिबाफोर एसे थुनाय थानो हागौ जे बड'लेण्ड डिमान्डनि बिरोधि सोरनिबा दैदेनगिरिफोरनि आखाइ थानो हागौ, बेखौ जोङो एसे सन्देह खालामदों। मानो होननानै बुङोबा बे समाव 7 तारिखआव आसामनि गिबि मन्त्रि बिथाङाबो दंहैयोमोन, लोगोसे जोंनि UPPL आरो एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौबो सेन्ट्रेल मिनिस्टारफोरखौ लोगो हमहैनानै BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव रायलायनो आरो गोदान मेम'रेन्डाम होनो थांनायखौ जों मिथिदोंमोन। दा बिथांमोनहासो बोरैबा बोरैबि बुंनानै हयथ' केन्सेल खालामहोखो नामा, जों सियर नङा, खिन्थु जोङो सानदों आरोखि जानो हागौ होननानै। दा धरनाया जोबोद मोजाङैनो जानानै थांदों। दसे सम मोनदोंबाबो बे धरनाया बिराद साक्सेसफुल जादों। आं गोजोनदों। जोंनि जेनाखि डिमान्ड सेपारेट स्टेट, बे सेपारेट स्टेटनि डिमान्डआ फुलि नेशनेल लेभेलै सार्कुलेट जादों। गोबां रिपर्टारफोर थांदों आरो गुबुन गुबुन मिडिया, इलेक्ट्रनिक मिडिया आरो पेपार मिडिया जेरावबो बे जिनिसा हाइलाइट जादों। धरना प्रग्रामा साक्सेसफुल होननानैनो जोङो बुंनो हागोन, खारन जोंनि जे बड'लेण्ड डिमान्ड, बे डिमान्डखौ सारा वर्ल्डआव, सारा भारतआव बे जिनिसा अलरेडि प्रसार जाबाय आरो बयबो मिथिजोब्बाय जे बर'फोरा दासिमबो 3 एकड़ जाखांनानैबो दाबो बर'फ्रा गोजोनाखै, सेपारेट स्टेट बिसोरनो नांगौ, बे जिनिसा हाइलाइट जाहैबाय।
दा बे हिसाबै आङो ग्रेन्ड साक्सेसखौनो बुंगोन आरो धरना खालामफुनायाव थिखांनानै लायनाय एरेस्ट खालामनाया गणतान्त्रिक मोनसे देशआव जाबाय थाखायो जोंनिल' नङा गोबां पार्टी कंग्रेसनि धरना सोरबा गुबुन गुबुन पार्टीनि धरना बेखौनो बिसोरो बेबादि कर्ट एरेस्ट खालामनानै बोखांनानै लांनानै दोनहैयो सनिया गान्धी मोनहानो बोखांजादों बेफोरबायदि गणतान्त्रिक मोनसे प्रग्रामाव जाखायो दा जोंना धरना जोबखांनानै जोङो फुंनि 12टा सानजौफु 12टासोनिफ्राय मोनाबिलि 5टासिम जोङो बे मन्दिर मार्ग पुलिस स्टेशननि वालनि गेजेराव जोङो थानांदों आरो जोंखौ प्राय 6टा बाजियाव हगारदों दा जोंनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियननि प्रेसिडेन्ट आरो बेनिफ्राय नैबे जोंहा अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड आरो राइटार्स एकाडेमि बिथांमोननि माखासे लिडारा जोङो मन्दिर मार्गनि थाना सिङाव थाबाय थानाय समावनो अलरेडि बिथांमोनहा प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो गोबां मिनिस्टारफोरनो मेम'रेन्डामखौ हैनो हादों बेफोरखौ नायनानैनो आङो बे धरना कार्यसुचिया ग्रेन्ड साक्सेस जादों आं बेखौ बुंनो लुबैदों मानोना अन दा सेम डे जोंनि मेम'रेन्डामा सहैजोबदों मानोना सिकिउरिटि साइडनिफ्राय पुलिसफ्रानो गावसोरनो लानानै थांनानै बे जिनिसखौ मेम'रेन्डाम हैनायनि हाबाखौ जाफुंसार होदों बेखायनो आङो दिल्ली पुलिसखौ बे साइडआव जोबोद धन्यबाद ज्ञापन खालामो दा बे बेलायाव दिनैनि जिथु बर' फरायसा आफाद बा एबसु बिथांमोना बुंदों सानसुमा खुंगुरखौ 7 साननि गेजेराव बिथांखौ जेल जानो बा फोरमान होनो थाखाय केस होनो थाखाय रेडि जा होननानै बुंदों नोंथांमोना हाय हाय होनमारदोंमोन नामा बे धरनायाव जोंनि दैदेनगिरि जायफोर स्टेजआव थानानै रल खालामदों साउटिं खालामदों गाहायाव गोबां जोंनि एक्टिभिस्टफ्रा सापर्टारफ्रा धरनाकारिफ्रा स्ल'गान होदों बेवहाय आङो खुनु रोखोमनि एबसु मुर्दाबाद बे होननायखौ खोनायाखै मालाबाबो एबसुखौ बिदि मुर्दाबाद होननायनि प्रश्न फैया खारन जोंना जुजिनाया एबसुजों नङा आरो बे हिसाबै होनाखै सानसुमा खुंगुर बैसोमुतियाबो होनाखै बनसुनि प्रेसिडेन्ट बनजित मन्जिल बसुमतारियाबो बुङाखै आरो गुबुन खुनु लिडारानो बुङाखै हयथ' जानो हागौ जेब्लानाखि नैबे जोंनि धरनाखौ पारमिट गैया होननानै जेला पुलिसा बोखांहैयो बे समाव साफा सानै जोंनि बे धरना होग्रा सेंग्राफ्रा हयथ' सन्देहजों एबसु फैनानैनो बेखौ केन्सेल खालामहोबाय होननानै एबसु मुर्दाबाद बा एबसु हाय हाय दोनफ्लांदों जानो हागौ इमसनेलि जानानै बा स्टेजआव थानाय खुनु लिडारानो बा मानसियानो बे एबसु हाय हाय एबसु मुर्दाबाद बेखौ बुङाखै जोंबो खोनानो मोनाखै खाथियावनो दङ जोङो दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ बेखौ दिनै बनसुनि दैदेनगिरि बा दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि दिनै दैदेननाय आरो जेनेबा दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनहा जयैनो एबसु मुर्दाबाद बा हाय हाय बुंदों बेखौ सानजोबनाया बेयो गोरोन्थि जागोन हयथ' इमसनेलि सासे सानै सेंग्राया बुंदोंमोन आरो बेबो थाबैनो हयथ' बन्द जादों मानोना बेखौ जोंनि बे बनसुनि दैदेनगिरि आरो जोंनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा मालाबाबो बेखौ मोजां मोना आरो प्रश्रय होआ मानोना मोनसे संगठना गुबुन मोनसे संगठनखौ रायनायनि बेवहाय खुनु मोनथायबो गैया आरो बे जानो हाथावा जोंनि जुजिनाया एबसुजों नङा स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंसो जोङो धरनाखौ होदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवसो एबसुनि खाथियावथ' धरना होआखै बा आसाम गभर्नमेन्टनि आन्दारावथ' धरना होआखै गतिके एबसुखौ सोंखारिनांगौ जेबो बाथ्रा गैया दिनैनि बेलायाव बिथांमोना जिल्ला जिल्ला बेबायदिनो प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायनि हेंथायै खोथा बुंनायखौ नुनो मोन्दों अब्ला इउपिपिएल बा एबसुफोरनो बड'लेण्डखौ नांला नामा मा बुंनो सानो बिनि बेलायाव बिथांमोनहा जुदि बिदि बुंदोंब्ला बड'लेण्ड बिनायखौ जुदि गाज्रि मोनदोंबा बेखौ निन्दा खालामदोंबा आरो बे सोमावसारग्रा बड'लेण्ड बिनानै सोमावसारनो दिनै ओंखारनायखौ जुदि गाज्रि मोननानै बेबायदि प्रेस स्टेटमेन्ट एबा इउटिउबाव जुदि बुंलाबायदोंबा बे जोबोद गोरोन्थि मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंहा मोनथाम एकर्ड जानानै थांबाय
BSC एकर्ड बेजोंबो जेबो जायाखैमोन एसेल' जों पावार मोनदोंमोन उनाव बेखौ जाया होननानैनो जोंनि एबसु भलान्टियार पस्ट उनाव BLT दानानै BLT संरक्षण खालामनानै 2003 आव BTC मोनसे अट'नमास काउन्सिल आन्डार 6 शिड्युल बेखौ मोनदों आरो बेवहाय जथेस्थ पावार एन्ड फांसन जों मोनदोंमोन बाउन्डारि डिमार्केसन एकदम कंक्रिट जाजोबदोंमोन नाथाय अब्लाबो फाइनान्स आरो होम डिपार्टमेन्ट बेखौ मोनैयाव जोंहा एसे उसुबिदा जाबावदोंमोन बेनि उनावहाय थार्ड एकर्ड BTC 6 शिड्युलनि आन्डाराव जे जादोंमन 2003 आव बियो बर'फोरनि थाखाय अलमोस्ट सेटिसफेक्टरि मोनसे एग्रिमेन्टमोन नाथाय थार्ड फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होननाय जे 27 जानुवारियाव 2020 आव जे जादों बे एकर्डआ खिन्थु टटेलि बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि हाबाफारि जादों होननानै जों नुयो मानो होननानै बुङोबा दिनै नायदो BTR एकर्ड जानायनि उनावहाय बेहाय जायफोर क्लज दं बे क्लज मथे बाहाय जेतु क्लज दंमोन बेवहाय 6 शिड्युलनि मोनसेबो खोथा जेरखम लिरनाय गैया आरो 6 शिड्युलनि पावार एन्ड फांसन जों BTC टाइमाव BTC समाव जेरै मोनदोंमोन बेखौ कमप्लिट दा न'वेर खालामनानै खोमानायनि लामायाव फैदों मानो होननानै बुङोब्ला दिनै BTR एकर्ड जानायनि उनावनो जोंनि UPPL आरो एबसुनि दैदेननायाव जे थार्ड BTR एकर्ड जादों बेनि उनावनो गभर्नमेन्टआ जोंनि उइक स्ट्रेंथखौ बुजिनानै जोंहा जे दुर्बल जाबाय गभर्नमेन्टजों जुजिनो हानायनि केपासिटि गैला बा एकर्डआव जे जेबो गैया पावार एन्ड फांसननि सायाव जेबो डिसक्रिपसन गैया बेनि थाखायनो बिसोर मा खालामबाय आसाम गभर्नमेन्टआ फारियै 16टा डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार साबजेक्ट BTC आव हरखानाय बेखौ बिथांमोनहा DCनि थ्रुयै DCनो हरहोनानै गावसिनि स्टेटआव पावारखौ लांफिनजोब्बाय DCनो हरनाय माने मा DCखौ सोर सालायो स्टेट गभर्नमेन्टआ होम डिपार्टमेन्ट एबा चिफ मिनिस्टारा निजेनो बेखौ सालायो गतिके जोङो 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिप्लिनाव हरनायजों लोगो लोगो बियो स्टेटआव थांफिनजोब्बाय जायनि फलाव जोंनि BTCनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बा चिफ माने EM एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांमोनहा दिनै जेबो माने पावार एन्ड फांसन गैला मोनसेबो स्किम बिसोर गावसोर होनो हाया स्किम एप्रुभ खालामनो हाया DCनि थ्रुयै बे जिनिसा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनावसो थाङो दा बिथांमोनहा बुंनो थांब्ला CEM प्रमद बर' बिथां बा आदार जेनाखि एक्जिकिउटिभ मेम्बार बिसोरा फांसनलेस जाबाय without any power दा बिनि बेलायाव खोब दुखु गोनां बर' हारियाव बर' राव बर' बिजों बे गोमालांनायनि लामायाव जायनि थाखाय बिथांमोना मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंखौ बर' बिजोंखौ हमथानायनि सायाव बाथ्रा बुंनांगौ होननानै बुंदों आरो दिनै बर' हारियाव गोबां MLA दं स्पिकार दं सोरबा मन्थ्रि दं बिथांमोन थासेयावबो दिनै मानो बेबायदि बुंनांगौ जाखो बर' बिजोंखौ हमथाना लाखिनायाव बिथांमोना खामानि मावनांगौमोन बे बेलायाव मा बुंगोन बे मोनसे बिराद डिट्रिमेन्टेल इस्यु दिनै बेखायनो जों दुखु मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद थासान्दियाव प्रमद बर' निजेनो UPPL लिडार थासान्दियाव दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि दुर्बल जेनाखि लिडिं बेखौ नुनानै मा खालामबाय जे एसामिस रावखौ जाय लिरनो आरो फरायनो हाया रिडिं एन्ड राइटिं एन्ड स्पिकिं जाय हाया बिसोर आसाम सरकारनि आन्डाराव साख्रि मोना होननानै बिसोर आयेन दाबाय दा बे जिनिसा जोंनि बर' मिडियामखौ डाइरेक्ट बुथारनायनि मोनसे पलिसि होमब्ला बर' मिडियामखौ सोर फरायगोन साख्रि मोनै बे मिडियामखौ सोर फरायगोन आरो बे मिडियामा बोरै थांनानै थागोन स' इट इज डाइरेक्टलि मार्डार टु दा बर' मिडियाम दा बिथांमोनहा बेखौ मिथिसेयावबो मानो दिनैसिम आवाज दैखाङाखै प्रतिबाद होआखै गभर्नमेन्टआ ला दाला बे गभर्नमेन्टनि खोथा एटलिस्ट प्रतिबादखौ खालामनांगौ प्रटेस्ट खालामनांगौ कुइसन रेज खालामनांगौ दिनैसिम एबसुआ खालामाखै दिनैनि दिनाव बर' हारिया गोमालांनायनि लामायाव दिनै जुदि सोरनिबा आथिं सिङाव थाबाय थायोब्ला BPF होन UPPL होन सोरनिबा आथिं सिङाव थाबाय थायोबा बर' हारिया निस्सय गोमालांनायनि लामायाव बिथांमोना मानो खौसेथि जानो हाया खौसेथि जानो हायैनि उद्देश्यआ मा दिनै आं माखासे बाथ्रा बुङो मानो दिनै बनसुनि नेतृत्वआव बा अल इन्डिया बर' पिपल्स नेशनेल लीग
फर स्टेटहुड बा बर' कसारि मा होनो सुरक्षा मन्चनि दैदेननायाव दिनै मानो रायजो बिजोंनो थांनो बाध्य जादों बेवहाय बे संगठनल' नङा राइटार्स एकाडेमि दं गोबां इन्टेलेक्सुवेल दं गोबां रिटायार्ड माने अफिसारफोर दं प्रफेसारफोर दं गासिबो दिनै सापर्ट खालामदों मानो होननानै बुङोबा जोंनि बे बड'लेण्ड एकर्ड बा बर्तमान प्रमद बर' दैदेननाय जेनाखि सरकार बे सरकारनि जाउनाव दहाय मिडियामनि खोथा एसामिस राव नङाबा साख्रि मोना बेथ' जाखाबाय आरो बेनिफ्राय गरखा बिटिसिनि गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लासाव सोदों बिनि मिनिङा मा गरखाफोरखौ बे नेपालनिफ्राय फैनाय गुबुननिफ्राय फैनाय नेपालि गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लासाव सोनानै ट्राइबेलनि हा हुखौ बायनो दिनै अथरिटि होदों बिनिफ्राय जों बुजिगोन जे बर' एलेका ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ट्राइबेलनि हाखौ बिथांमोनहा गरखा बेहाय बामोनफोरबो दङ बिसोरखौ हाबहोजोबनानै बर'खौ माइनरिटि खालामनानै उनावहाय बिटिसिआव टटेलि ट्राइबेल बा बर'फोरखौ माइनरिटि खालामनानै बे जोंनि 10 नं लकसभा समष्टिफोरखौ माने धंस खालामनायनि एसटि रिजार्भ खथाखौ उठायनायनि बे मोनसे गभीर षड़यन्त्र आरो दिनै बेखौ मिथिसेयावबो गरखाफ्रा जेनेरेल कास्टनि मानसिया माबोरै ट्राइबेल खथायाव प्रटेक्टेड क्लास मोननो हागौ आरो बेबादि ट्राइबेलखौ फोजोबस्रांनायनि साप्रेस खालामनायनि ट्राइबेलनि हा हुखौ सेनायनि बे पलिसिखौ नुसेयावबो दिनै प्रमद बर' इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' बिथांमोनहा दिनैसिम मानो सिरियै थाखो दा बे मोनसे बिराद गिख्रंथाव जोंनि थाखाय दुखु मोनथाव बाथ्रा बेनिफ्राय फैबावदो असमियाया गावसिनि कालचारखौ बासायनोबो मा खालामबाय फुलन गामसाखौ गभर्नमेन्ट जिखुनु प्रग्रामाव फुलन गामसा बाहायनांगौ होननानै अफिसियेलि अर्डार होबाय होमबा बेबो गुबुन गुबुन हारि दिनै बर' कसारि राभा दिनै डिमासा बयहाबो गावबा गाव आर'नाइ सि जोम दङ बेफोरखौ माने बन्द खालामहरजोबनानै साप्रेस खालामनाय जादोंना जायाखै दा बेबो मोनसे जोंनि थाखाय जोंनि कालचारखौ साप्रेस खालामनाय डेस्ट्रय खालामनायनि आसाम गभर्नमेन्टनि बे मोनसे पलिसि ओमफ्राय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड एपइन्टमेन्ट होनाया जोंहा 6 सिडिउलनि आन्दाराव बिटिसिआव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव मोनदोंमोन बेजों गोबां ट्राइबेल मानसिफ्रा बा लकेल जेनेरेल कास्टनि मानसिफ्राबो एपइन्टमेन्ट मोननायनि सुबिदा जादोंमोन नाथाय बेखौ प्रमद बर'नि बिटिआर सरकारा दिनै टटेलि बेखौ आसाम गभर्नमेन्टनो हरबाय जायनि फलाव दिनैसिम सासेबो बिटिसिनिफ्राय सेलेक्सन बर्डबो दायाखै आरो दादोंबाबो बेनि बर्डनि सोद्रोमाफ्रा बिथांमोनहा बोरै बोरै खालामो हयथ' जोंनि लकेल मानसिखौ मोनहोनायनि बा ट्राइबेल मानसिखौ मोनहोनायनि फेसिलिटिसफोरथ' थाबो जानो हागौ दा बेबो मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर दुखु गोनां बाथ्रा दिनै बिटिसिआव एकर्डआव नोंथांमोनहा बे एकर्डआव बिटिसिनि जेनाखि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जोंहा एक्ट दङ बे एक्टआव नायब्ला नुगोन बिटिसि अथरिटि इज ए फुल अथरिटि टु कन्ट्रल posting and transfer of any sort of government officers होननाय दं without NOC बे दस्रा कोनो बाहेरानि अफिसारा बाहाय हाबफैनो हायामोन आरो सिंनिफ्राय रावबो बारग'लाङामोन दा बे बिटिडिआव क्लज माबाव दं बेयो बेवहाय 5.3 क्लजआव दङ दा बिटिसि shall have the full control over the officers and staff connected with the delegated subjects अर्थात 40टा डिपार्टमेन्टनि सायाव जेसेबां अफिसारफोर दं subjects working in the BTC area and shall be competent to transfer these officers and staff within BTC area. Issue of these officers shall also be written by the appropriate BTC authority. अफिसारफोरनि एसियारफोरखौबो साबमिट होनो हायोमोन आरो BTCनि without consultation, no any gazetted or non-gazetted officer cannot be transferred to other outside the BTC or can join newly without the NOC of the BTC. The BTC a full power dongman as per the BTC Accord of 2003. The big provision are totally BTR of Gaya, Jaini Polauda. Everybody officer Gadan Horgasan from BTC, everybody ट्रेन्सफार हरगासिनो दं प्रमद बर' बिथां बिटिसिनि खुनु EM CEM पात्तानो गैया
बेखौनो होआ दिनैनि दिनाव डिसिफोरानो गैया टटेलि कन्ट्रल गैया माने खामानियानो गैया बिटिसि सरकारा हावा ओरैनो बारावल' सोलिनानै दं आरो आंथ' नुदों जोंनि प्रमद बर' बिथाङा जायगा गिदिंलानानै मिटिं खुंलाबायनाय लेक्सार होनायनि बादै बिटिसिनि सेक्रेटारियेटआव थानानै फाइल सहि होनाय अर्डार इस्यु खालामनायनि बेहा मोनसेबो खुब सम्भब पावार गैया दा बे समाव बनसुनि जिथु ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ गोबां रायजो राजाफोरा सापर्ट खालामनो ओंखारदों बे समाव आलादा बड'लेण्ड रायजोखौ जों मोनफुंनांगौब्ला बनसुनि दैदेनगिरिफोरा माबायदि आखल आखुजों माबायदियै बिथांमोनहा दावगालांनाया मोजां बिनि सायाव नोंथाङा मा साजेस्ट होगोन बेखौ आङो बुंगोन दिनै बनसुआनो जा बा जिखुनु संगठनानो जा जुदि बर' रायजोनि थैनाय थांनाय बेनि पलिटिकेल राइट ससियेल राइट कालचारेल राइट एभ्रिथिंखौ लानानै जे उइदाउट बर'लेण्ड जोंखौ प्रटेक्सन होनो हाया होननानै बयबो साननानै वेल डिटारमाइन्ड बड'लेण्डखौ दिनै बिनो होननानै बनसु एबा गुबुन संगठना ओंखारबोदोंब्ला आं बुंगोन बिथांमोननि उद्देश्यआ बिराद गिदिर जानांगोन गोग्गोम जानांगोन आरो हार्टनिफ्राय बिखा बिख्लोनिफ्राय बियो फैनाय जानांगोन जोंनि रुंसारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्लानाखि दिल्ली आरो हजों मुम्बाइआव बिथाङा दंमोन चिकित्साधीन अबस्थायै बे समावनो बिथाङा होनलांखादोंमोन बले आं थैनोबो हासिगौ आं देहाखौ बारा मोनबाय गतिके आं थासान्दियाव बा आं थैखांनायनि उनाव नोंथांमोनहा एसेब्लाबो बर'नि क्षमताखौ लानो थाखाय बर'नि हा-हुखौ रैखा होनो थाखाय अट'नमास काउन्सिलबाबो लानानै थाथ' किन्तु 10-15 बोसोरनि उनावहाय जेब्ला एनार्जिया जोंहा जायो जेब्ला जोङो आरोबाव बे बर'लेण्ड डिमान्डखौ खालामनांगोन आल्टिमेट गल इज सेपारेट स्टेट बर'लेण्ड होननानै बिथाङा बुंलांदोंमोन दिनै आं बुंगोन दिनै बनसुआनो जा दिनै सोरबा बर'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआनो जा बा दिनै राइटार्स एकाडेमियानो जा बा जाय बिथांमोनहा इन्टेलेक्सुयेल रिटायार अफिसारफोर गोबां सापर्ट खालामदों बिथांमोनहा गमामायै बर'लेण्डखौ जुदि बिनोबा बिथांमोननि थांखिया गोख्रों जानांगोन स्ट्रं डिटारमिनेसन जानांगोन आरो बेनिफ्राय सार्थ टेक खालामनांगोन सेल्फिशनेसखौ गारनांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव गिलु बालु संग्राम जाबोदों जोङो साक्सेसफुल जाबोदों मानो एकमात्र बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि मोन्थोर टटेल सुप्रिम सेक्रिफाइस बे सुप्रिम सेक्रिफाइस बिथाङा गाव इन्सपेक्टर अफ इनकाम टेक्सनि इन्सपेक्टर साख्रिखौ गारनानै रायजोनि थाखाय ओंखारबोदों ना संसार बानायदों ना साख्रि मावदों ना सम्पति बिथाङा सोरजिदों गतिके गावनि जाबतिय बे सेल्फ जेनाखि सुबिदाखौ बियो सेक्रिफाइस खालामनानै बर'खौ दैदेनदों नंखायनो बिथांनि बे सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायखौ नुनानै दुलाराय बर' माहारि बा गुबुन हारियाबो बेखौ मानिदोंमोन बिथाङा बे दैदेननाय समावहाय दिल्लीयाव थाहैबाय मुम्बाइआव थाहैबाय बे समाव बिहा बिमा मेगन खानि थाइनैबो नुवामोन बिमाया बे गोमालांजादों बिदानि फिसाला सासे थैदों लोमजानानै बेखौबो बिथाङा नुवाखै श्राद्ध थाद्ध खुंफैनो मोनाखै आरो बिनि बिदानि फिसालायानो सासे एनकेफेलाइटिसजों आक्रान्त जानानै दिनैसिमबो जाम्बाबादि जानानै दङ दा अब्लाबो न'खरनि जि मानसिजों बे समाव बिथाङा एकदम सम्पर्क लाखिनो हायाखै दा बेफोरबादि दुखु मोनथाव जेनाखि सुप्रिम सेक्रिफाइस बेखौ जों गोसोखांनांगोन जोंनि लिडारफ्रा बेखौनो बे आदर्शखौ लानानै खामानिखौ मावनांगोन बनसुनि लिडाराबो टटेल सुप्रिम सेक्रिफाइस बेखौ लानांगोन सेल्फिश जानो मोननाय नङा जुदि सेल्फिश जायोबा खिन्थु आं बुंगोन बियो जेब्लाबो जाफुंनो हानाय नङा दिनै बनसुआनो जा गुबुन संगठनानो जा जायफोरा बर'नि थैनाय थांनायनि इस्युखौ लानानै बर'लेण्ड बिदों बे संगठनफोरखौ जायखियानो जाया मानो बा बे सोमावसारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा जिखुनु बर'आनो जा गासिबो बेखौ आंनि मथेबा सापर्ट होनांगौ उनावहाय मा जायो जाया बे एसे उननि खोथा सारनिफ्राय आं मिथिनो लुबैयो जिथु गोरोबथा जालांखांबाय बे गोरोबथानि दफा दंखासै दफा थासेयावबो बेखौ मेम'रेन्डाम साबमिट हैबावनांगौनि गोनांथि दं होनना सानो नामा दा जोंथ' मिथिनो मोननाय जादों जे अलरेडि थार्ड एकर्ड कमप्लिटेड एन्ड फाइनाल
सलिउसन होननानै जे सुक्ति सहि जालायलायबाय बे सहियाव रन्देन दैमारिखौ